Quên lasse lasse. I wanted only 200. हेल' एभ्रिवान दायो जोङो शिलं फारसे थांनो थाखाय न'निफ्राय ओंखारबोबाय बेरे फुंजानि थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ स्किप खालामालासे थांगासिनो जोंहा दायो सानैजों थफ्ला लानानै बेरे फुंजानि गोरिब मानसि बासजों सुदेमपुरि मोनबाय सुदेमपुरि दा हाइरडआव नेफैगासिनो बास थ' गाइस दायो जोङो बासजोंहाय फैनानै बेलेग गारि सोलायबाय आरोना ओमफ्राय जोङो दा शिलं फारसे थांगासिनो दङ गुवाहाटीनिफ्राय मोनहैथ'वाखै आरोना सहैहां जाथारबाय फाइनालि जोङो दा नै पुलिस बाजार मोनफैबाय आरो ओमफ्राय जोङो रुम नागिरनानै एसे फ्रेश जानोसै फ्रेश जाखांनानै जोङो दायो टाउन फारसे ओंखारबोनोसै आरोना ओरैबायदि अखा फिसा फिसा फ्रि फ्रि हागासिनो दंमोन आरो गाइस जोंहा टाउनाव दसे बेरायनोसै Daar begint niet. Mau video ini mas bersama tapi sabar ada kan apa? Kata boleh sih. Asal apa koi? Ube. Haklah bisa seru. Pink lah. Masa tanah, kan ini lah. Ini tu bukan. Muzang selai. Lain kan ini, bro. नायदो नै जोंखौ पुलिस बाजारावहाय ओरैबायदि बेरायगासिनो दङ जोङो मोनासियावहाय आरोना माने डिनार खालामथावथाव जोङो ओंखारबोदों ओमफ्राय बिदिथ' जेबो बुस्थु लानाय जायाखै खालि आं बिमानो मोनसे गिफ्ट लादों आरोना माने सादोर लादों आरो ओमफ्राय पृथ्वीया मा लाखोथाय आं बेखौ आन्दाज गैला ओमफ्राय बिदिनो जोङो दसे बेरायबाय आरोना माने फार्स्ट टाइम बेयावहाय आरोना बे पुलिस बाजारावहाय जों थांफेरनायानो जायाखैमोन जों सानैजों आरोना ओमफ्राय बाखि लोगोफ्रा थांफेरबायमोन ओमफ्राय जों सानैया थाङाखैमोन आरोना ओंखायनोथ' जों एसे गिदिं नायबाय आरो मानो लाबाय बेखौ नायनाय बेहा बेखौ नायनो नागिरदों हामोथ' मोजां नुदों बेजोंनो गानबाबो मोजांबावसो लादो मोजां नुदोंमोन नुनायालाय ओइसिनावलाय साइडजों आयो 200 आयो इधर में 200 आयो 100 only 200 खाली 200 में लीजिए बारिया मालाय आई लाभ शिलंआव फट' लादों जों ओंखाम जानो फैबाय दा बाबा टुरिस्ट माबामोन हटेल एन्ड रेस्टुरेन्ट नै ओंखाम जानो नेगासिनो माबाबाय अ लाबोथ'वाखै हटेलाबो जि दाम गोसा फैसा गैया नैबे भिडिअ क्लिपआ नेक्स्ट दिननिमोन आरो जोङो एलिफेन्ट फल्सआवहाय थांदोंमोन आरो जायफ्रा नुदों बिथांमोना सिनायखाबाय जानांगौ थांफेरनायफोरा ओमफ्राय आंबो बेयावहाय फार्स्ट टाइम थांदों बिराद मोजां मोनदों गोजोननाय मोनदों ओमफ्राय जि हायो वाटारफलफोर दङ बेफोरखौनो एसे देखायनोसै नायलांबाय थादो सफैखो बिबारि बर दंलायबावोसो बे बेगखौ फसायदों नो बेहा दल बायदि बेग फसायदों दाय नायगोन एलिफेन्ट फल्सआव दंफैयो जों
दा जोङो गाहायथिं ओंखारलांगासिनो दङ ओमफ्राय अखा हागोदान नालाय एसे गिसि जायगाया ओमफ्राय टाइमाबो बे समाव ओरैबायदि माने बेलासि जाखाथारबायमोन आरोना 5टासो जाखाथारबायमोन टाइमा बेलासिनि ओमफ्राय फनफ्राबो एकदमबारे चार्ज गैथारलामोन आरोना 5% जोंनो खाथिगासिनो बेनो आरोना एलिफेन्ट फल्स सफैबाय जोङो दायो वाव नाइस प्लेस या बेलेग जायगायाव थांसै आंना 5%ल'सै चार्जआ गैला जोबथारसै चार्जबो गैबावला फना बिनि सायाव हाब मोजां जानाय नंला चार्जआ होबाबो हाबा सेट लाइफ थांगोन चार्जआनो गैथारला हरना माल'सै मालाय भिडिअ लानो नागिरदों बिदि नायनानै थाबाय सायाव नाय गोथौथारबाय हनै गानगोन दे बेनो दंबावो गाहायाव हनै आंजों लासै हनै दैया अयथासार pandang guys, saya mau ngasal ada di sini bawa kompor dong bawa makan ya karena guys kita nak kue guys kita nak apa kalau kita dan saya view semua beda ni angin wow sorry pa pwedeng sana sa way gusto na pa matres lagi kasih siya matres kasih dulu pwede sila saya pun satu lagi foto lain saya ibadah foto telepon नैबेयावहाय ओमफ्राय माखासे हेन्डमेड बुस्थुफोर फानदोंमोन आरो ओमफ्राय आंबो फसायदोंमोन लानाय जायाखिसै थ' नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ माबायदि मोनखो मोजां मोनदोंमोन लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब